मोनसे गावखुंथाय बर' कसारी वेलफेयार प्रमास काउन्सिल मोनबाय। बे काउन्सिला दिनै फुरा रोखोमै दाफुंजायाखै दिनैबो बे आद्रा जाना दङ। दा बेखौ गामिफोरखौ सोसननानै समस्तिफोरखौ दाफुंजोबनानै बिसायख'थि फाथिनानै जाहाथे बेखौ गोख्रों मोनसे काउन्सिल दाना होयो। बे मोनसे जोंनि डेलिगेट्सआव जायगा मोनगोन सावरायनायाव। बेनि थाखाय जों सरकारनाव डिमान्ड खालामनाय फैगोन। आरो सोलोंथाइ बिफानाव जों सावरायनो गोनां गोबां बाथ्रा दं। जिहेतु जोंनि राव हारिया जुदि आरो हारिमुवा जुदि थांना थानांगौबा जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा जोंना थांना थानांगोन, जोंनि बिमानि रावनि फरायसालिफ्रा। बे बेलायाव बर' मिडियामनि स्कुलफोरखौ जिहेतु बिसेस कनसिडार खालामनानैब्लाबो सरकारिकरन खालामजोबनांगौ, खिन्थु दिनै खालामाखै सरकारा। बेनि सायाव नारसिननाया जोंना बेयाव सावरायनायाव थागोन जोंनि बेयाव। आरो गोबां जों आयदायाव सावरायगोन, हा हुनि जेंनानि सायाव सावरायगोन आरो गोबां आयदा दङ। बेफोरनि सायाव जोंनि जेবিলাক समस्याफोर दं जोंनि गेजेराव नुजानाय बर'फोरनि गेजेराव बेखौ सावरायगोन। आरो जों जाथि हिसाबै बोरै खौसे जानो हायो, जाथिनि जौगाथायनि थाखाय जों बोरै खामानि मावनो हायो, बोरै ज' जानो हायो, बेनि माखासे पलिसि लागोन। आरो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा सारा बिटिसिनि बायजोआव सारा आसाम नाङैनो बेहा मोनसे गोख्रों बिथा दं। आरो बे गं 22 जिल्लायाव बेहा मोनसे गोख्रों बिथा दं। आरो बे गं 22 जिल्लानि बादैबो आं दहायनो बुंखाबाय गुबुन गुबुन रायजोनि जोंनाव थान्दैफोर नुजाफैगोन। बे थान्दैफोरखौ लानानै जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनाय, जोंनि जौगाथायनि थाखाय, जोंनि सोलोंथाइखौ दावगानायनि थाखाय दा गोबां बिथिङाव बे थान्दै मेलाव सावरायनानै माखासे सिद्धान्तफोर लानाय जागोन। ओरैनो गुवाहाटियाव लानायनि थोंजोङै बिदि जाहोन गैया। जोङो सरासनस्रायै आसामनि दाब दाब जायगायाव बिदिनो मेलखौ खुंबोबाय थायो। एबार जिहेतु जों मोनसे सिन्था खालामबाय, दा गुवाहाटियाव जोंनि आफादनि 9थि बोसोरारि जथुम्माखौ खुंनायनि थांनाय कार्बि आंलंनि जिथु जोंना 8थि बोसोरारि जथुम्मामोन, बेयावनो मोनसे थांखि लानाय दंखायो। फैगौ 9थि बोसोरारि जथुम्माखौ एबारनि जिथु जथुम्मा जानो गोनां बेखौ गुवाहाटिनि कलाक्षेत्रआव खुंनाय जागोन होननानै बे समावनो फोसावखानाय। बेखौ फोसावनाय लेखायै जों बेयाव खुंनो लादों। आरो एबारनि बे डेलिगेट्सआवनो फैगौ बार 10थि कनफारेन्सआ जोंना बाव जागोन। बे जोंनि थान्दै मेलनि गेजेरजोंनो बेयावनो सिद्धान्तबो लानाय।